बायदियाव बायदि मुवा बेसाद जानानै उदाङै गारनानै दोनो आंखौ सासे मानसिया Aku sahabat. Aku saw. मानसिखौ जों हगारनो आरो मिथिगौ ना बे मिथिनो जुनारखौ बुथारब्ला मा साजा मोनो जों मिथियामोन मिथियैनि जाउनाव सानदों जानो हागौ आं सोर आं बे प्लास्टिकानो जायखौ नोंसोर नोंसिनि न' लामा सामा दखान बायदियाव बायदि मुवा बेसाद जानानै उदाङै गारनानै दोनो आंखौ सासे मानसिया 1810 मायथाइयाव बानायदोंमोन बेनि गोरोन्थिनि दारैनो आं
जोनोम मोनदों बे दिननिफ्रायनो आं थैनो रोङा नोंसोर साफ्रोमबो सानसे समाव थैजोबगोन नाथाय आं जेब्लायबो थैनो रोङा aku saugोन aku saव आं उखुन्दै जानानै बारजों लोगो नांना नोंसोरनि सुबुं माहारिनि हां लानायाव आं खहा जाना फैगोन आरो आं हेंथा होगोन आंखौ फबगोन थांबाय थानाय दैनि लामायाव आं गोजान थागोन दैनि लामानि बोहैनायखौ आङो बन्द खालामना होजोबगोन मुनुसबाय आफाय आं सोर आं प्लास्टिक आंखौ लामा सामा गारगोन मोसौ मैसो दाउमा दाउसा अरनबारिनि बायदिसिना जिब जुनार आंखौ जागोन बिसोरबो थैजोबगोन गासिबो राहा गैया बिसोरो रैखा गैया आं सोर आं प्लास्टिक आं अमर आं थैनो रोङा এতিয়া কি কৰিব আপোনালোকে মোক জ্বলাব কাম নাই লাভ নাই মোক জ্বলাই কিনা তাৰ কাৰণে খালি এটাই উপায় আছে মোক এই ডাষ্টবিন দেখিছেনে আপোনালোকে দেখিছেনে দেখা নাই এই ডাষ্টবিনত পেলাব লাগিব তাৰ ফলত মই আপোনালোকে পৰিৱেশটো একো হানি নপঞ্চাম সেইকাৰণে আহক মোক এই ডাষ্টবিনত পেলাওক আপোনালোকে আহক नों बे मिथिनो सुजुखौ मानो मैल खालामदों सार धोरोमनाखौ खेबसेनि थाखाय निमाहा होदो निमाहा नांगौ नोंनो निमाहा सार धोरोमनाखौ हगारनो नोंसोर बायदि उदखार मानसिखौ जों हगारनो आरो मिथिगौ ना बे मिथिनो सुजुखौ बुथारब्ला मा साजा मोनो जों मिथियामोन मिथियैनि जाउनाव मैहुर खालामफुंबाय मिथियाव थानाय गासै दाउसिन दाउला जिब जुनारखौ बुथारब्ला सासे मानसिखौ बुथारनाय समान साजाखौ मोनो आरो नों दा बे जुनारखौ मैहुर खालामनाया नोंहा साजा दं आरो बे जुनारा जोंनि आसामनि थसे गं गोनां गान्दा आरो बे गान्दाया जोंनि आसामनि बेसेन गोसा मासे जुनार दा नोङो बे जुनारखौ जिउ फोजोबनो थाखाय नोंहा जोबथेसालियाव साजा दं थाव सिखार
Dia mau berkesai. Banyak mungkin, sebentar. Oh, dah. Hello, ada. Oh, này thằng thang. Gaspar, kamu mau pergi mana? Oh, mau siapa juga? Oh, mulai gini sana. Oh, gebang dong. Finish, sekarang coba yang Gaspar. Oh, gadi gong ni nangan deh, bro. Kamu mau? Oh, dia jas kena. Oh, dia ada dia macam mana ada? Oh, cabai, naik. Udah cabai, langsung jepit. Ah, taja.
बन्द खालामनांगौ प्लास्टिकआ सेवनो रोङा आरो जोबनो रोङा प्लास्टिकआ सेवनो रोङा आरो जोबनो रोङा बियो अमर बियो आबहावाखौ गुबुंले खालामो सुबुं माहारिखौ अलसिया आरो लोरबां खालामो बेनि थाखायनो फै जों बयबो प्लास्टिकफोरखौ जमा खालामनानै डास्टबिनाव गारनांगौ हाग्रानि जिब जुनार बुथारनायखौबो बन्द खालामनांगौ बिसोरबो जों सुबुं माहारि बायदि मिथिंगाजों गोरोबनानै थानो मोजां मोनग्रा बेखायनो जों हाग्रानि जिब जुनार मैहुर खालामनायखौ बन्द खालामनांगौ दै गैयाब्ला जों थांनानै थानो हाया जेराव मेराव गारलाबायनो नाङा बेखायनो गोग्गो सुबुं माहारि आरो गोग्गो आबहावा दायोब्ला जों साफ्रोमबो सांग्रां जानानै थानांगोन তো দেখিলে আপোনালোকে গছ গছনি কাটিলে কি হয় সেইকাৰণে আমি গছ গছনিটো ৰুব লাগিব আৰু লগতে আমি এই গছ গছনিবোৰ আমি ভালকৈ ৰক্ষা কৰিব লাগিব আৰু লগতে দ্বিতীয় কথাটো হ'ল কি আমি এই যে প্লাষ্টিক আছে আমি এই প্লাষ্টিকবোৰ আমি কি কৰো আমি এই দোকান চবত এনে পেলাই থৈ দিওঁ তাৰ ফলত আপোনালোকে এই ডাষ্টবিন দেখে এই ডাষ্টবিনত পেলাব আৰু 3 নম্বৰ কিবাটো হ'ল কি আমি এই যে জংগলবোৰত আমি যে এইবোৰ কিবা পাওঁ বস্তু সেইবোৰ আমি মাৰি দিওঁ যেনেকৈ আমি এতিয়া দেখাইছিলো আপোনালোকক কি কেনেকৈ আমি এটা ধৰক মাৰা হৈছিল ইয়াত দেখুওৱা হৈছে এনেকুৱাকৈ আমি বহুত চিকাৰ কৰোঁ সেই ফলত কি হয় আমাৰ এই পৃথিৱীখন জীয়াই নাথাকে সেইকাৰণে আমি যদি ভালকৈ থাকিব লাগিব আৰু এই পৃথিৱীখনৰ যদি এটা গ্ৰীণ ইনভাইৰনমেণ্ট হ'ব লাগিব তেতিয়াহ'লে আমি কি কৰিব লাগিব চব বস্তু ভালকৈ থ'ব লাগিব আৰু প্লাষ্টিক এইবোৰৰ পৰা আমি দূৰ হ'ব লাগিব গম পাইছেনে আপোনালোকে তো সেইবোৰে কৰি আপোনালোকে ঠিক আছে पायनिर एकाडेमी बरमायाव एचएस पास इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनिर एकाडेमी बरमायाव एचएस पास इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमी बरमायाव एचएस पास इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायनिर एकाडेमी बरमायाव आलादायै नीट आरो जेईई नि कचिंबो होफानाय जायो। पायनिर एकाडेमी बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।